Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबा हरनाय थाबाय। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय जोंहा न'आवहा जयग' होनो नागिरदों। एक्चुअली आं गासैबो रिलिजनखौनो बिलिभ खालामो माने मानियो खिन्थु जोंहा न'खराव ब्रह्म बेखायनो दिनै जोङो जयग' होनो नागिरदों। ओमफ्राय आं न'आव फैदों आरो नै दख'ना गानबाय। दा नोंथांमोना नायनो हागोन माबायदि फुजा होयो। स' नोंथांमोनखौ नायगोन होननानै आसा खालामबाय आङो। फुजा होनायाथ' जागोन खिन्थु आं दिनै इसोरनियाव मोनसेल' बोर बिगोन आंनि सिथरफोरा हामथों होननानै। आं हराव उन्दुनो ओंखारा मा जाखोथाय मिथिला आङो। ओमफ्राय नै सिथरानो बेरजोब्बाय देन्जार सिथर बेरदों नै नायजाला दा मेकआप फोननायखायसो एसे होथेनानै दङ नङाबाथ' जोंहा मामाया मा खालामदों र' मा खालामदों बिराद गोबावनि उनाव दिनैसो नुबायना जामा मखौ नुखाबाय थायो माथोबो नुखाया दे माबा साबाय ये साबाय सना ना दलद थाना सना दलद थाना मेसे माबा खदाल हाजिरा मावखांनानै फैनाय बायदि नुदों आबा नोंखौ दा नै बे हाखौ लाबोबाय जयग' होनो थाखाय मन्दप बानायनो बे हाजोंनो मन्दपखौ बानायसिगोन नै बेवहायनो सिलायाव होगोन नालाय ओमफ्राय नै जुनाइनिफ्राय आदा फैदोंमोन जोंहा बे जाहैबाय जुन कारेंनि जोंहा मामाया एक्सुवेलि जुनाइनि नालाय ओमफ्राय जोंहा मादैनि फिसाला बियो आदा दैथुन ओमफ्राय सासेया जाहैबाय आबा टुक्लु ओरैबायदि दुस्थु आयौ ओमफ्राय नै बेयो जाहैबाय जोंहा बाजै अनसुलि बाजै ओमफ्राय आं दुगैयैखाय माने बिदि रेडि खालामनो हायाखै आरोना भिडिअस बानायबाय थादों बादुलिलि जि गोबावदो सिखारोना आङो बेखायनो ओमफ्राय इसोर मालाय मावबाय थादों ओमफ्राय दा दुगैखांनासो मावनोसै आङो दुगैयाबा माने स्रां मोनादि आरो फुजानि खामानिखौ दुगैयालासिनो इदि खालामनो मोजां मोनाना बेखायनो ओरैबायदि खामानि मावो बिसोरो आंहा मावनांगौनि खुनु गोनांथियानो गैया माने नंगौना हेन्डसाम बिदा आबा टुक्लु ए सना नाहरलाय नाहरलाय मा खालामनाय जादों नोङो आबा इमान मावथि ओइ ये भगबान मा खालामदों आबा नैलाय देन्जार दुस्थु खालामो আসুনো চাও তোমাৰ চুলিটো চাও তোমাৰ চুলি ইমান দীঘল হ'ল ন তোমাৰ নামটো কোৱা এবাৰ जाहैबाय प्रसाद ओमफ्राय नै दुगैस्रां लोबस्रां प्रसादखौ सुबाय दसे फोरानना होनो बेनि उनावहाय मा खालामो नायलांबाय थादो नोंथांमोना दायो सुखांबाय इखो दा फोरानगोन मा होनो ब्रह्मफोराथ' मिथिखागोन ब्रह्म जाय बिथांमोना ब्रह्म धोरोम सिबियारि बिथांमोना मिथिखागोन बेखौ मा होनो खिन्थु आं मिथिया खिन्थु आं जयग' होनो रोङो आरो खिन्थु आं बेफोर बुट मुसुर दालि ओमफ्राय मा होनो बेखौ बारा मिथिजोबा आङो दायो बेखौ फोरानना होनोसै फैदो सोरबाफोर जुदि आं बेनि प्रसादफोरनि नामफोरखौ मिथियैखौ दुखु मोनदोंबा सरि दे हामा मोननो नाङा दाम सना आपेला बे बेसां दाम बियो अ गावहासो लाबोसिगोन मामाया लिरगासिनो जयग' होगोन मन्दपआ रेडि जाखाबायानो दा जयग'ल' होनांसिगौ माबा आंखौसो नुबायलै बिदि लाबाथाय जानाय नङा इदिसो लानांगौ ओरै दानगो
माने इदि रांखिनिथाय आङो दाउ बिमा बेखायनो जाहा थेख्लाया आंखौ तामाम गिखायो माने गियाबाबो गिथिनो गोनां जायो आरोना ओरैबायदि गोसा गोसा रायो आं बेखौ नोंथांमोना सानदों नामा आं बेखौ बिराद अनोल' दाउ एकदमबारे दाउदै गुफुर जिरख'नाय बायदि ना अनोबो बिराद रायोबो आङो तामाम गिखायो बेखायनो आंनि रायनायखौ ओरैबायदि थें रायखायो ओमफ्राय केमेरामेनाबो रोंथारा आं नङाबा आंल'सो रोङो नालाय ओमफ्राय इसोर रोंथारा बेखायनो रायजायो आंदो गाज्रि मोननाङा दै आंनि गोरा रावनि थाखाय रायजो राजा नोंथांमोन बिथिं फिथाइ सामथाइ हाबाय ओमफ्राय नै मामाया पुर्ननि थाखाय रेडि खालामगासिनो माबाफोर ओमफ्राय आं बेफोरखौ नामखौ मिथिया खिन्थु जोंहा मामाया मिथिगौमोन आरोना ओमफ्राय आङो सोङासै उनाव सोंसै होननानै नैबे जाहैबाय पुर्न जाबाय बिदिनो सोले माखौ जादों नोंलायनो माखौ जादों नोङो माखौ जादों नोंलायनो माखौ जादों नोङो माखौ जादों नोंलायनो नायनो हा खामला हा हे प्रभु इदि फुजारि बुस्थु इदि जायो फुजारि बुस्थु इदि जायो मा खामला ओमफ्राय नै जयग' होनो अलमस्ट रेडियानो जाखाजोबखाबाय दा जों गासैबो जिरायफैनानै खालि जयग' होबानो जाबाय ओमफ्राय नै बेयो जाहैबाय पुर्न बेखौ ब्रह्म सिबियारि बिथांमोना मिथिखागोन पुर्नआ मा बुस्थु जोङो जयग' होनायावहा लास्ट टाइमाव होयो ओमफ्राय नै बेफोर प्रसाद फिथाइ सामथाइ बेनोसै गासैबो ज' जानानै ज'जोबखाबाय ओमफ्राय गामि खाथिनि बिसोरो आमाइ आनैमोनबो दंफैयोमोन आब'मोन स' गासैबो ज'नो जोङो फुजाखौ स्टार्ट खालामबाय नै ओम पुर्न परम ब्रह्म ज्योतिषोरपाय ओम सद्गुरुभा बिदिब्ला दायो नोंथांमोना जयग' होनायखौ नायदो प्रसाद होनायखौ माबोरैहाय होयो जयग' होखांनानै नै खुलुमबाय नै बियो आदा बे पुरहिता आमाइ जायो ओमफ्राय नै बियो बाबायाबो खुलुमखांबाय बिनि उनावहाय आं सासे पुरहितखौ खुलुमबाय आङो फोथाबो लाबाय ओमफ्राय आनैमोनाबो गासिबो नेगासिनो गासैबो खुलुमजोबगोन गिदिरखौ आरो उन्दैखौ अननाय होगोन जिहेथु बैसागो नालाय मा होननो बैसागो नङाबा खुलुमखानांगौ ना गिदिरखौ एक्चुलि बे भिडिअ'आ सिगांनिनो बानायनाय ओमफ्राय दिनैसो होबाय आङो नोंथांमोननो स' नायदो बिनि उनावहाय खुलुमखांनानै गासैबो सानखौ खुलुमजोबगोन आरो नै दायो जोङो जयग'खौ होखांबायना आइमोननि गामिया मा मामोनलाय जामुगुरि ओमफ्राय हिर' आनसलिक सर्ब हिर' ओमफ्राय महिलापारा नै आब'आ गामिखौ खोन्था तेलबारि ना औ बाबामोनखौ सोंनो लाजियो आं सोंथारा बाबामोनखौ मा मिथिफैलाय खांबाय आखाया गोसोम जादों मिनिनायगोन बेखौ खुदा बिदि गिदिर जालांनो लायाखै होनदों हे नोंनिया फोथाया माबा हुलानासो दोङो माबाया बोरायथारबाय माथो जानाया
गोदो सेंग्रा नुयोमोन मोदोम थाबा दा बेमार जानानै रानथें नुबाय दायो जोंहा जयग'खौ होखांबाय ओमफ्राय जयग' होखांनानै दायो ओंखाम ओंख्रि संसिगोन दिनै हले उपाय गैया आरोना इसोरनि नामाव दिनै माने मिरामिस जागोन मा मा संगोन नोंथांमोना नुखागोन ओमफ्राय आङो मा होनबावनो जयग' होखांजोब्बाय दुस्थु भगवान माने एसां दुस्थुयो फोथाया नायलाय माबा फोथा लायाखैमोन आंनिखौ नुबाय अरे माबा फोथाया नायनो दा फुदला जोबना लाबाय माबा सना बुंबाया मबाइला गावासो रोंगौ बायदि दिनै आङो जोंहा आदाखौ इन्ट्रडिउस खालामनायखौलाय इथिबाय इलाय जादो आंनि आदा बिदि नुदों खोमादि नायदोलाय उदैया पेटाटलाथार जाथारबाय माथो आदा मादि नुदों जा आबादुक नुबायदि दा बिफाया ओमफ्राय नै पनिर एवबाय एवनानै माबा माबि बिदिनो सब मिरामिस गोजामोन आरो मिरामिसबाबो बिराद गोथाव जादोंमोन ओमफ्राय बिराद बुरजा मानसिमोन नालाय बेखायनो जानाय मानायखौ भिडिअ खालामनो हाथ'वासै दायो गुवाहाटियाव थांफिनसै ओमफ्राय नै जोंहा बाबानि बिजनेस पार्टनार सासे दंफैयो बेंगलनि ओमफ्राय वेस्ट बेंगलनि बर' बिथांमोननि रायलायनायाथ' बिराद मोजांखा आं बिराद मोजां मोनो आरो आं माखासे कमेन्ट्सफोरबो नुयो जे लाभ फ्रम वेस्ट बेंगल स' थेंक इउ स' माच जाय बिथांमोना वेस्ट बेंगलनिफ्राय आंखौ सापर्ट खालामो मोजां मोनो स' दा बे आदैखौ आं फंनैसो रायलायनो होगोन बे जोंहा बाबा ओमफ्राय नैबे आदैया दे बुंदो माबा मोनसे मा बुंबावनो आसामनि आरो बेंगलनि बबे जायगानि नेमलाय वेस्ट बेंगल सातालिनि नैबेयाव नायनानै बुंदो बरियाके सातालिनि वेस्ट बेंगलनि ओमफ्राय नोंसिनियाव आलासि जाहैगोन दे जाहैगोन मा दे बेरायथावना जायगा दंना दे दङ दङ ओमफ्राय भुटान खाथि मा भुटान खाथि आरो मा दङ ओरैहाय जयगा दं फुलस्लिं दं बेरायनोहाय मोजां जायगा आरोखि ओमफ्राय मा ओरैनो गोथावसिना नोंसिनि वेस्ट बेंगलनि अमाया गोथाव जायोना जायाबा जायोना गुबै मोजां वेस्ट बेंगलनि अमाया लकाल नामा आरो वेस्ट बेंगलाव बिराद दख'नाफोरबो मोनो ना दख'नानि फेक्टरि दंदां माथो बांसिनानो फेक्टरिलाय गैया मा गैयाना आसामनिफ्राय थाङो दख'नाबो बेंगल आरिनिफ्राय आसामनिफ्रायनो लाङो दे मा जायगामोन आरो खेबसे बुंफिनना होनदो सातालि ना थांगोन दे एबार दे फैयो सियर थांगोन एकदम जयगावहाय मम' चावमिन मोनजायोना गोथाव ना गोथाव थांनो नायगोन र' होमबालाय ये भगवान डेन्जार ना ब्लाब्लाखा आरो इलाय बाजैया गय खावबाय थादो खोलो मा मेंग्रा मानसि नङा नामा ना गया जल्दि खा